मैगङाबो होयो बेहायबो मेरला दं आरो खोन्थाहरनोसै बेहायबो होयो जि मोजां मोजां दं हनै खिन्थु बांद्राय माबाद्रायथार बांद्राय आइथिंसिमथार जाखो थास' बिसं खानि लोगोफोर थास' बिसं जाना जाया थास' बिसंखौ सोरबा लांफैबावगोनदांहाय ना मासजों थास' बिसं बायदि गुवार लाफैगोन खाथि नै लोगोफोर थास' बिसं ना मासुवाजों थास' बिसं मोजां मोजांथार नै हाग्रायाबो साफा जा मोजांखा ना मासुवाजों टमेट' फिसाजों जानोसै आंनि फेभरेट मैगं जि गोथाव मोनो बुरजा खालामलांसै नै मोजांथार नै सान्दुं नांनाय सायानिबो नङा सान्दुं नांनाय जा मोजां बेफोरबायदि मैगंखौ जाबा बेमार जायाहाय लोगोफोर बेफोरबायदि मैगंखौ जानांगौ दौस्रेम दाउ फेन्दा ओमफ्राय एलासि खेरादाफिनि थास' बिसं थास' आथिं थास' बिबार बेस्ट आं बायदेरनाय बेखौ खालामो आंबो खांसै नोंखौ आथा नांजोब्बाय नाय लोगोफोर खादासो मोनबोबाय खादासो टमेट' फिसाजों नाथुर जुनायजों नाफाम एसे होदेरगोन नोंसोरनोबो हरगोन एसे हरगोन बेखौ दे बिराद मोजां
लांदो